हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय गोदान फैदों अफिसियेल नटिफिकेसन बिअनिफ्राय जायफोर नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ बिनि गोदान आपडेट फैदों एग्जामनि सोमोन्दै आरो बे जाहैबाय लोगोफोर फर्म फिलआपनि एक्सटेनसन नटिस आरो लोगोफोर नायदो बिनि लास्ट डेटआ 25 मे दाबोनो खालामाखैबा खालामना लादो लास्ट डेटआ बारा गोबाव गैथारला बेनो जाहैबाय आन्डार ग्रेजुवेट जायफोर खालामगासिनो दङ बिइउआव दा फैनायनोसै अफिसियेल वेबसाइटआव फैनानै अफिसियेल नटिफिकेसन जेब्ला फैगोन जेनेरेल नटिसआव नायदो 19 मेनि आपडेटखौ बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना अनलाइन फर्म साबमिशन एक्सटेनसन नटिस बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेवहाय क्लिक खालाम नोंथांमोना बेवहाय क्लिक खालाम ओमफ्राय जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन दा लोगोफोर नैबे अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना बेकग्राउन्ड साउन्डखौ एसे डिस्टार्ब मोननो जानो हागौ माने अखा हागासिनो दङ थेवब्लाबो आं भिडिअ खालामबाय नोंथांमोना आपडेटखौ होनो ओमफ्राय बे नटिसआ सिगाङाव फैखांखादोंमोन नोंथांमोना आरो फर्म फिलआप खालामखाबायमोन ओमफ्राय बिनिनो लास्ट डेटखौ बारायना होनाय जाबाय बेनो जादों नै सेमिस्टारा फार्स्ट सेमिस्टार इउजिनि बिए बिएससि बिकम बिएससि आइटि आरो बिसिए रेगुलार कर्सनि आरो बेनो जाबाय एनसुइं अड सेमिस्टार एक्जामिनेसन 2020 आव जानो गोनांमोन लोगोफोर बेखौनो एक्सटेन्ड खालामनानै होदोंनो बिनि लास्ट डेटआ 25 मे नोंथांमोना 25 मेनि सिगां अनलाइन फर्म फिलआप खालामफिननांसिगोन जायफोर नोंथांमोना एग्जाम होगोन बेनो जाबाय इउजि लेभेलाव फार्स्ट सेमिस्टाराव ओमफ्राय बिनि पर्टेला गेवगोन होनना बुंदों 19 मेनिफ्राय गेवगोन नोंथांमोना 19 मे जानाय लोगो लोगो अनलाइन खालामदो गाबोननिफ्राय खालामदो ओमफ्राय बिनि लास्ट डेटआ 25 मे 11 PM सिम थागोन नोंथांमोना 25 सिम खालामनो हागोन मेसिम आरो बिनि पर्टेला वेबसाइटआ जाहैबाय नै लोगोफोर bdexam.in नोंथांमोना बेवहाय थांनानै अनलाइन खालामदो जुदि नोंथांमोना सोरबाफोर खालामनो हास्लाबाखैमोनब्ला दा बेनोसै लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आपडेट दा लोगोफोर बेकग्राउन्ड साउन्डआ एसे गाज्रि खोनादों जानो हागौ माने अखा हागासिनो दङ थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय आपडेटखौ बानायबाय आसा खालामो नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना थ' लोगोफोर बेनोसै आपडेटआ हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे थालांनायफोरा फर्म फिलआप खालामनो हायो